हेलो लोगोफोर, नोंथांमोना गावनि मबाइलजों मेथाइ खननो गोसो दंब्ला नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो खनसे क्लिक खालामनानै हो। गोजोननाय थागोन। फैदो जेब्ला जों भिडिअखौ सुरु खालामसै। गिबियावनो नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनांगोन। प्ले स्ट'राव थांनानै मोनसे एप्लिकेशननि गोनांथि जागोन। जेब्ला आं प्ले स्ट'राव थांबाय, बेनि उनाव नोंथांमोनहा सार्च बाराव थुनानै लिरनानै हो स्टार मेकार। आंनाव आपडेट बिदों, नोंथांमोनहा बेखौ इनस्टल खालामनानै ला। आं दा बेखौ आपडेट खालामथ'ला। होनबा आं एप्लिकेशनखौ अपेन खालामनो नोंथांमोननो दिन्थिनोसै। दायो आङो एप्लिकेशनखौ अपेन खालामसै। नोंथांमोना बेखौ अपेन खालामनायनि आगोलावनो बेखौ साइन इन खालामग्रोना ला, नङाब्ला बेफोरबायदि अपसन नुजानाय नङा। गिबियावनो नोंथांमोना बेखौ साइन इन खालामग्रोना ला। आं नोंथांमोननि गेजेराव बर' मेथाइ लाबोनो सानदों। बेयाव बड' सं होननानै लिरना होब्लानो फैगोन। बड' सं। बेयाव नोंथांमोना बड' सं मोनगोन। मा मेथाइ खननो गोसो बेखौनो खननो मोनगोन आरो हिन्दी मेथाइ खननो गोसो दंब्लाबो मोनगोन। मेथाइखौ माबोरै खनो आं नोंथांमोननो देखायनोसै। दायो मोनसे बड' गस्पेल सं जिउनि उदांस्रि, बेखौ आं नोंथांमोननो एसे खननानै दिन्थिनोसै। खननानै दिन्थिनो हायाब्ला आं नोंथांमोननो सोलोंनानै दिन्थिनोसै। अब्ला नोंथांमोना मेथाइ खननो थाखाय मोनसे सिं होननाय अपसनाव थुनानै हो। बेनि उनाव सल' होननाय मोनसे अपसनाव थुनानै हो। बेनि उनाव नोंथांमोना बेखौ दसे नेथ'। लडिं जागासिनो। जोंनि जायगाथिंहाय नेटवर्कनि एसे प्रब्लेम जादों। फ्रेन्ड्स, बेखिनियानो दिनैनि भिडिअआ। नोंथांमोना स्टार्ट खालामनानै हो, अब्लानो नोंथांमोना मेथाइखौ खननो हागोन। जास्ट नोंथांमोना इयारफन मोनसे लानो गोनां जागोन। इयारफन गैयाब्ला खननो हानाय नङा। गोजोन्थों। बाय बाय।